बेयो गारि पार्किं बाइक पार्किं साइकेल पार्किं गोदानै फादार फसंनाय प्रग्राम बे प्रग्रामाव आं सफैबाय दायो नैबे मेन गेट आं बेजों हाबलांनाय गासै प्रग्रामखौ नोंथांमोननो शेयार खालामनो लुबैदों बे समाव आं गेट सिङाव हाबलांदों मोजां समायदों ओरैबायदि मोजां नुदों बार बारनायजों हाब नानि देरबाय नै दासो फैदों न'आवनो फैया आं दाख्लैनिफ्राय फैदों केमेरामेन जल्दी फोकस करो केमेरामेन जल्दी फोकस करो देरबाय आंनो गुलि गुलि मामजाखोरा गथ' माला माला देरखो इउरिया जायो माथो मावनाय इउरिया जाबाय थायो माथो बाव इउरिया जाबायथाय मानसिफ्रा दिनोसै डिस्टार्ब जायोना फनबो फैयो माबा फैयो डिस्टार्बबो जायो दिनै फुराना लोगोफोरखौ लोगो मोनदों बिराद माने गोसोआवहाय रंजानाय मोनदों बेजों लोगोसे नै बेंज्लाय बेनिफ्राय ओरै मिनियामोन लोगो मोनदों दिनै लोगो मोनलायनानैथ' बिराद गोबाव बेंगालराव थांबायमोन ओमफ्राय दिनै बेयाव लोगो मोनलायनानै जोंखौ लोगो मोनलायफिननानै बा जोंनि बिचाराव नैबे देगलदिंआव ज' लोगो मोनलायनाय गोसोआव मा मोनखो माबोरै जाखो दिनै प्रग्रामनि सोमोन्दै एसे बुंदो आरो नोंनि गोसोआव माबायदि मोनदों एसे फोरमायना होदोब्रा रायजोफोरनो अडियेन्सफोरनो बिदिनोसै आच्छा बेयाव फैनानै गोसोखौ मोजांफोर फुराना लोगोफोर गासैखौबो लोगो मोनजोबनानै बिराद ओजोंथ' थाब्ला सिरि हारसिंबानो जायो जेबो गैखाया लोगोआनो गैया होनजायो बिदेशआवहाय नों ओरै थांना लोगो हमहैनांगौब्ला बेसेबां खरस गारनानै थांनांगौ मिनिमाम 1000-1500 थांखायो गामियाव फैब्ला ओरैबायदि जायगायावनो लोगोफोर थाजोबोना थाम्फैफोर बायदि ब्रुं वाफा नोंनि अनखौ फिसा जिसु ख्रिस्ट'जों अरायबो आरो जेरावबो नोंखौ हामबाय होनाया जोंनि मावनो गोनां हाबा आरो बोखां जानाय Now may I request all the fathers of St. Paul community to stand up and tell your introduction. All the fathers of St. Paul community. Sisters from St. Paul congregation. program बे प्रग्रामा जोबनोसै लामायाव दा जोङो दसे सम एसे बेरायनो थांबाय एसे बेरायनोसै बे साजायनाया जाहैबाय जोबोद मोजां जेनाखि जोङो बेफोरबायदि साजायनाय माबाफोरखौहाय नुफेरामोन दा नुब्लाबो माने गुबुन गुबुन स्टाइलैहाय बानायनाय जायो गेटखौ ओमफ्राय नैबेयावहाय आङो नैबे जे न' देगलदंआवहाय जे बे फादार गोदान गायसननाय एबा फादार गोदान जानायावहाय
फादारखौ बरायनो थाखायहाय गावनि लांगोना लामाखौ ओरैबायदि स्टाइलै माने जोबोद मोजाङैहाय बे लामानि डेक'रेसनफोरखौ बानायनाय जादों दा जोबोद मोजां मोनदों आङो बिनि सोलाय आरो गोजोननायखौ बुंनो आरो जायगा गैया जोबोद मोजां गोसोआवहाय माने गोजोननायखौ रोजा रोजा मोननाय जादों साबायखरसिम बिथांनिसिम बिथाङा मोजांथार माखासे नैबे साजायनायजों लोगोसे दिनैनि जे प्रग्रामनि सोमोन्दै नोंथांमोननो एक्सप्लेन खालामनानै खोन्थाबाय बिथां मिनियानिसिम साबायखर होबाय दा आङो नोंथांमोन देखायनो नाजादों गेट जे बिथाङा बुंखादों गेट दा गेटखौ जोङो बाख्नायनो गोनां माने जोबोद मोजां आंबो फैग्रोमोना एसे मोजां मोनफैदों मोजां मोनदों खिन्थु मोनसे बाथ्राखौल' बेयावनि साजायगिरिफ्रा गाज्रि दा मोनथों नैबे गेजेरावहाय जुदि गाहाय माबा बिबारफोर जुदि होबावोब्ला बिदिनो समान ओरैबायदि स्टार जाबायमोन सुपारस्टार आरोखि दाबो बरियाखा ओमफ्राय आङो मोनसे बेखौनो रायजो राजानिसिम माने मोनसे फोसावहरनो सानदों माने गोसोआवहाय आङो जोबोद दुखु नाङो गावखौनो गाव माने मालायफ्रा ग'प्र'जोंहाय भिडिअ खालामनो मोनो जार्निं खालामनो हायो नाथाय जोंहा माने गोसोआवबो आरो गोरबोआवबो जेबो बोलो गैया ग'प्र' लानो थाखायहाय दा बिनिखायनो आङो ब्रादारनि चेनेलनि गेजेरजोंहाय फोरमायहरनो सोरबा जोंनि इन्टेलिजेन्ट लिडार्सफ्रा जुदि मिनिया बर'खौ अननानै ग'प्र' गंसे बायनानै हरनोब्ला आङो आरो बिनिफ्राय साबसिन जाय बिथांमोना अनसायनानै हरगोन ग'प्र'खौहाय बायनानै बिथांनिसिम आरो आंनिफ्राय बुंनांगौ जेबो गोनां गैया दा जोबोद माने आङो गोसोआव दुखु नांबाय थायो मालायफ्रा ग'प्र'जों अनेकथा भिडिअ खालामो जोबोद मोजां जायो ग'प्र'नि फेसिलिटियानो गुबुन माने जोङो बानायो मबाइलजों नैबेनो आंना मबाइला बायद्लायबाय नै गेग्रेबनो बि बायबाथाय आरो आं बायफिननोबो हानायनि केपासिटि गैया आरो आंहा इउटुबाव दासान्दि रायजो राजाफ्रा एसेबां सिनायाखै जोंखौ बिनिखायनो मोनब्लाबो जास्ट ना फवासेनि मोनो जोङो मासाव एबा मास मोननै खालायजों मोनथाम खालायजों मोनो ना फवाफा माइरं आधा केजिनि बिनिखायनो रायजो राजाफ्रा जोंनि चेनेलफोरखौ सापर्ट खालाम आरो जोंनि खाथियाव थानाय जोंनि ना बड'लेण्डनि लिडार्सफोर सोरबाफोर जुदि अननानै मिनिया बर'नो ग'प्र' हरनोला नोंथांमोननि थाखाय इसोरा जोबोद आशीर्बाद होगोन नोंसोरो सामसजों हो अब्ला आं बेलसाजों होफिननाय जागोन होनदों जोंनि बाइबेलावहाय दा बिनिखायनो सोरबाफोर जुदि नुसनबायदोंब्ला ब्रादारनि चेनेलखौ नैबे मिनिया बर'नो सोरबा इन्टेलिजेन्ट लिडारफ्रा ग'प्र' हरनोब्ला आङो जोबोद गोसोआव गोजोननाय मोनगोन आरो आफा इसोरनिसिम गोजोननाय दोनगोन थेंक इउ बैग्रि मोनजागोन दे नोंबो बिदिखौ बायदों ने आंबो बेखौ नायबाय थायोरा बैग्रि बागा मोजां जायो दा बेबो ब्र' बैग्रि आं मिनियाखौ बिराद दुखु मोनबाय आं दुखु मोनदों आरोखि बिथाङा बिराद माखासे गावनि आंखाल क्राइसिसखौहाय बुंबा दा आं ओरैबायदि सानबाय बिथांखौ एसे जुदि आं बोरैबा मोनोब्ला आंनि थुरुबनिफ्रायनो माबा मोनसे गिफ्ट होनानै मिनियाखौ सापर्ट खालामनो हागोन नामा आं बेखौ सानदों आरोखि माने बिथांखौ आं बिराद माने दुखु मोननाय जादों बेनो आदा लोगो मोनलायबाय नो माब्रै दे मोजां दा मोजां आदसा ओमफ्राय आदसा दे फ्रेशलि अर्डिनेसन हाबबाय दंब्लालाय माथो जा बे जोङो बेंथलनि जोबासो बससो गासिबो बस दे दायो ओंखाम होजेनबायनो औ सि दङबोनो माबो जाबाय नालाय नै जों सालथै मिनियाजों आंजोंहाय ओंखाम जानो रेडि जाबाय आरो ओंखामनि केपासिटिखौ ओरैबायदि मोजां खालामना होदों माने लाइन खौनो जाहाथे दावराव जायै बायदि माने डिसिप्लिन ओरैबायदि डिसिप्लिन मेनटेन खालामदों रेडि ओइ दे जों जाग्रोनि दारायलायनोसै बा माने थुरसिफ्राव नै एसे रेडि जाग्रोबाय हख्लायग्रोनोसै नै अब्ला आङो जाबाय टमेट' दाउ बेदर लाब्रा आरो दालि आरो मा बेदर दाउ बेदर
अमासो बेना दस्रालै आं दस्रा आं अमा जानो हाया अब्ला लोगोफोर जों जानि बिदिब्ला जानायाव लाहार फाहार जाबाय नै गोबां रायजोफ्रा जाहैगौ आरो फारा फारि जालाबाय सोरबाया गसंनानै जाबाय सोरबा जिरायनानै जाबाय सोरबाया थाबायनानै जाबाय बायदि रोखोम आरो सोरबा गोजौ जायगा मोननाया गोजौ जाबाय फारा फारि जानाया हाबदों जेरै जागौ एरै जादों आरो अमा बेदरजों दाउ बेदरजों लाब्राजों जोङो बेंज्लायबायहाबो होबाय आं बेदरखौ जाबावगौमोनथ' बेदरखौ जाबावगौमोन नोंहा लिमिटखा एक्सुवेलि बेदरा गोबांनो 14 मोनो खोमा 14 गाहाम बेदरना बेल' मानसियाव आग्लायलायगोन आग्लायो आग्लायनायालाय खिन्थु बेखौ लानानै बिगिदों एसे बेलालाय माथो होनबावनो बेदर मोनदोंना नामा बेदर मोनदोंना जानाया गिदिरखा दा नै